मेगना गोजा जादों नामा? जुदि नोंथांनि मेगना गोजा जादों एबा मेगनाव मैलाजों सिथाबनाय बायदि मोनदों अब्ला सांग्रां जा। बे समाव मेगनाव गोजा जानाय जेंनानि थाखाय गोबां सुबुंफोरा दुंहाव थासारियाव गोग्लैनो गोनां जादों। नंगौ, बे समाव रायजोआव मेगननि गोदान भाइरासआ गोसारदों। बे भाइरासनि मुङानो जादों कनजांटिभाइटिस। कनजांटिभाइटिस जिउसानि गाग्लोबनायनि जाहोनावनो मेगना गोजा आरो मेगनाव मैला गना मेगनाव सिथाबना थायो। कनजांटिभाइटिस जिउसानि गाग्लोबनायनि उनाव मा लैखोनफोर जायो? मेगना गोजा जानायजों लोगोसे मेगननि थै रोदाफोरखौबो बुनाय नुयो। लोगोसे उन्दुनायनिफ्राय सिखारनाय समाव मेगनाव मोनसे दुंहाव मोन्दांथि मोनो। जेब्लाबो मेगन सिङाव माबा मोनसे थानायनि मोन्दांथि मोनो। लोगोसे मेगनखौ जोनाय बायदि मोनो। बेनि अनगायैबो सोरांखौ नायनायाव उसुबिदा जायो आरो गासैखौबो सोमखोर गाबनि नुयो। नोंथाङा बे कनजांटिभाइटिस भाइरासनिफ्राय माबोरै रैखा मोननो? फै जों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मिन्थिना लानि। गावनि आखाइखौ गले गले सुनाय हुदा खालाम आरो सेनिटाइजारखौ बाहाय। लोगोसे कनजांटिभाइटिस गोनां बेरामफोरनिफ्राय जानथायाव था। टावेल एबा रुमाल बायदिफोरखौ रावजोंबो बाहायदेरनो नाङा। बाहेरायाव ओंखारनाय समाव ससमा गान आरो कनजांटिभाइटिस भाइरासआ सन्देरोब्ला हाथाय बाजाराव सोलिबाय थानाय जायखिजाया ड्रपखौ दाबाहाय। नोंथाङा थाबैनो डक्टरनाव थांना फाहामथाय ला। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टार'लजिस्ट, न्यूरोसाइकेट्रि, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, यूरोलजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटि स्केन, एक्स-रे, पेथोलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।